आसामाव बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो मिथिजानाय किशोर दास बिथाङा सावथुनखौ मोजां मोनग्रा, सावथुनखौ अनसायग्रा किशोर दास बिथाङा माबायैनो बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। सुनिबार बारायनि 3:30 समाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय। खम बोसोर बैसोआवनो बिथाङा गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय, जायनि फलाव चिकित्सा खालामसेयावबो किशोर दास बिथांखौ रैखा खालामनो हादिया। किशोर दास बिथांखौ गिबियाव गुवाहाटी, बेनिफ्राय मुम्बाइ आरो चेन्नाईआव चिकित्सा खालामफुबाय थानाय समाव रुंसारि जालाङो। फेब्रुआरि मासनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन बिथाङा किशोर दासनि चिकित्साया 26 जुनआव आइसि रुमाव भर्ति खालामनाय जादों। किशोर दास बिथांखौ नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, सुनिबार बारायखालि 3:30 आव किशोर दास बिथाङा बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय जोबथा हां एंगारनानै थांबाय। रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जों बेखौनो आरज गाबनांगोन जे सोरगो रायजोआव बिथांनि जिउआ आलो गोजोनै थाहैथों।